वीडियो को तलानी बगै तै मुख चैनल सब्सक्राइब खाइर दे तै सब्सक्राइब खाइमिनि लगे ऑल निगारानि बेल बटन हाइन हाइ क्लिक खाइर दे तामनि हिनमाला आं वीडियो को तल अपलोड खाइमिनि लगे नेर मोबाइल नोटिफिकेशन जत हा हदनि बिसारनो हांजाम रवै ककिसे सावनो चिनि मथाय कतर बाव गरिया 30 चैत्र 14 एप्रिल के चिनि हायंगो हसनि सासनि फायनाय फायै चिनि दन्तबनाय जन्तबनाय आयतबनाय थालाजबनाय केर केथार कुबैति तिनाय मथाय कतर बाव गरिया बनो लाम सनि बांगै चिनि बुफां वाफां जत ब्लाइ कसांखिबि कताल रखै तबैसा तिनि वाफां हाफां हाथै जतनो आर खुंबारबु मतानि याकुंगो बारसाफादे बगजाबानो नि खाथुम खाजाखै बार तुमैखा आर बाबानि गदनावो खुमालाङै दे आं मा काजाक जानो अमाहायनि जत खाथुम खाजाखै खुमार बार दंबो जावो आर तिनि खुंतैयाबो वार बहायनो बाव गदे लामसावै ताबाव बारानि संसा सिंसाय टंका ए टंका अमाहाय हानि बनो तिनि मताय कत बाव गरिया हायंनि नफा हायंनु सनानाय चिनि फाइथानिबो चिनि सुकबार चिनि सुक्सिमा कामी आरो निवा बियाकरै खेरफां बियाकरै बाबो गरे थानि सुकबार संनाय आर बिया गोनां केने कामी केतालो 23 तारिख 7 एप्रिल के आरो सुकबार संनाय एकै सालाव नाय सुक्सिमा बायता कामी केतालो आरो जतनो जे दिगिरि सुबिदा तमनि आरो थांगै जतनो चिनि सुकबार संथानि सुबा सरिबे जादि आर सुकबार संथानि माइरं गरसा खेपा रइबे जादि ए कारण चिनि हसनि सासनि मताय कत बाबा गरिया फुजा जारावो सुकबार संमनि उत्सव बायसि जों हसनि सासनि जों मताय फुजा न तेर हेमा तंग मा तेर अमहाय हानि बांनो जों हसनि सासनि सिगांनो जों अमहाय सुकबार न संगो आर चिनि मताय कतल बाबा गरिया बिसि बुरुं नु अमहाय जारावो न चिनि हायंगो फाइसौ बायजौ चिनि हामारि तबवै हानि बाङै तिनि मथाय कत बाबा एगरा जे महिमा जों बनो सामाया चिनि महिमा मथाय कत बाबा गरे महिमा जों जतन सिका 2019 विशेष के सारा विश्व कोरोना बियारा किरिमे संसां तंफ्रो जत मन्दिर मस्जिद गिर्जा जतनो लकडाउन खाय बन्द खाय जाखा किन्तु चिनि मथाय कत बाबा गरा पूजा के बन्द खायरैया एवं खायमेया एवं पूजा आगिनि रायजा मते चलै थाङो पूजा खायजाक दं हानिबांनो चिनि मथाय कतर हि जों बनो मा हमो सारा हायंनि मताय बिसिनि सबसे मताय कतर के चिनि मताय कतर बाबा गरिया अमाय हानिबांनो चिनि मताय कतर बाबा गरियानि बाङै खाथुम खाजा गाय जों ताफोन बफर फाइसिनाय बफर जरा सब फाइसिनाय माइखै चिनि नावखौ जतन लेपे जागै लेपे लायै आर मानै खुनै जतन कथार के सुयै चिनि जारा गोनां रंखनि रिका हाका काङै रिकताल सुङै आर जारा गैरो के बन जे सुमनि फानो रि हाथाय के फना फानो कताल सङैनो मताय कत बाबा गैरो थांनाय इ ताबो जतनो सङै तंबाय जावो आरानि थांनाय बाङै कारण चिनि मताय कत बाबा गैरोनि महिमा ना जतन सामया हानि बाङै जों जतन चिनि हा हदा केर केथार कि बुइति तंनाय राव मताय कत बाबा गैरो लामसक दङ एवं बफ्रबो मताय कत बाबा गैरिया चिनि हायंगो फाइसिनाय अमाहिके ताल नायसिं दङ जों नायसिङो जतन नायसिङो जारा मताय कत बाबा गैरोनि बिसास जानाय बरक जतन नायसिं दङ अमहाय हानि बाङै चिनि हा हदनि बिसाराव चिनि मताय कत बाबा गरिया गफ्र फाइसिनाय उनायसिमनि ननो जायखे चिनि सुकबार संमने सारे तिसावानि बाङै चिनि हा हदनि बिसाराव ता जतन रेडिं दङ मताय कत बाबा गरे लामसावनि बाङै हानि बाङ जत चिनि हा हदनि बिसारा मताय कत बाबा गरिनि बिसास खायनायाव जतन अमायके ताबो सामं तां दङ एवं हागैनो तां दंबाय जादि हानि बाङ उकक सावै हदानि बिसारावनो आं खाबाक्सा कक थासाखै के केथार गैनो तै दंबाय जादि मताय कत बाबा गैरा थानि सुबा सरायबाय जादि कक सावैनानि कावनो अरन मसैरखा जत हा हदानि बिसारावनो हामबाय।